이거 봐, 이거 한 독하에 나가면 다시 좀. 자, 홀리니 이거 가야 나가면 다시 좀. दा जों गखाय बिमाखौ बेफोरबायदि बराय लाबबाय दल दामै मोसायै मुसुरै लाबबाय दा बेखौ फोथार गेजेराव लांनानै खाला जाहोगोन एसे खुलुमसिगोन मानसिफोरा दा फोथारखै थांबाय जाय इन्टारेस्ट जादोंना लोगोफोर बुंनांला आरो बिदि खारफानि इन्टारेस्ट जायो जमा खारफानि जायो लोगोफोरजों दा फोथार गेजेराव लाबदो खाला जाहोगोन ना मागोन मिथिया बेखौ नायलांबाय था बिराद इन्टारेस्ट जादों खिन्थु दा जायगाखौ मोनफैबाय बेवहाय दा मा खालामगोन मिथिया बेवहाय दा बे गखाय बिमाखौ बेवहाय दोनसिगोन खोमा जायगाखौ एसे साफा खालामगासिनो दं ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना नै मा खालामगोन फारसेनिफ्राय मोजाङै नायलां मा खालामगोन बेवहाय जोंनो खाला नांगौ खाला नों मा नागिरबाय दं खाला नागिरदों मानि थाखाय नागिरदों बुं हो मानि थाखाय नागिरदों खालाखौ खारनायनि थाखाय माबायाव अ माने बिनि जाहोनो मानो ना देउल बिमानो जाहोनो नामा खाला नांगौ इनो जागायबाय आं बेखौनो होगोन खुलुमगासिनो दं नमनगासिनो दं बेवहाय देउरिया बुंदों जानला मेनला नङा साबधानहाय मोजाङै माबानांगौ नङाब्ला एसे खैफोदबो जानो हागौ बिदि होननानै बुंदों देउरिया बेखायनो गासैखौबो साबधानहाय खामानिखौ मावलांनो होदों बा खुलुमलांनो बिदि होदों देउरिया नै बेवहाय काटानिंकि ओमफ्राय गाज्रि थगिफोरखौ गारस्राना होदों बे बा काटानिंकि बा थगिफोरखौ बाख्रि बा गावबा गाव न'आव लाङो बिदिनो इसोरनि नामाव सारनाय नालाय बिदि खालामदों नाथाय आंनि खाफालाव मोनसेबो गैया आं मोनसेबो मोनासै गाज्रिखौबा इसेबो मोनासै मेथाइखौबो इसेबो मोनासै मालायफोरा सेख'लायदों नै बेवहाय गोबां सेख'लायदों फुजाया बेवहायनो जायोमोन नाथाय देबार जायासै बोसोरनै जाबाय थांनाय बोसोरजों देबारजों जायासै कभिडनि थाखाय कभिड-19नि थाखाय जायासै देग्लायबो फिसायैनो हगार हरसिगोन दा नैबे मन्दिराव गखायखौ फिदिंसिगोन नैबे मन्दिरखौ खनबा ना सयबार फिदिंगोननो दा बेनिखायनो मानसिफोरा खारजोब्बाय दा देग्लाय मन्दिराव सोसिगोन मन्दिराव नैबे मन्दिराव खनबा फिदिंनानै सोसिगोन आरो गखाय सिङाव ओमफ्राय फुजानि बेवहायनो जायोमोन बेफोरावनो देग्लाय जायासै फुजाया
दा गखायखौ फिदिङै फिदिङै सोबाय नैबे मन्दिर सिङाव सोबाय बा गखायसालियाव सोबाय गखायखौ हायो दे सोर हायो सोर हायो सोर हायो सोर हायो सोर हायो सोर हायो फैला बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबसिगोन लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो